लोगोफोर नोंथांमोननि बुंनाय बायदि लेखायै आङो दिनै नैबे आदैखौ लेंहरबाय ओमफ्राय आदैजों सावरायबाय डेस्क बेन्चनि सोमोन्दै ओमफ्राय नैबे आदैनोनो बे गासैबो स्कुलनि डेस्क बेन्चनि दायित्वखौ होजोबनोसै होननानै आखायाव लाबाय ओमफ्राय आदैनिफ्राय फंनैसो कुइसन सोंगोन आङो नोंथांमोना मिथिनानै लाबानो जाबाय बेसेसो थांगोन जरासे डेस्क बेन्चआव आरो दंफांनि क्वालिटिया माबायदिखौ होनांगोन नोंथांमोना मिथिनानै लादो आरोना आं आदै जायखिजाया आदै बेसेसो थांगोन बायदि बेन्चजों डेस्कजों हाजिराजों हिसाब खालामनानै जरासेयाव बेसेसो गोलैगोन बायदि खोन्थालांदो जेनेबा दंफाङा नायहलियाव ओरैहाय 7 जरायावहाय गैयाबाबो 15 किबि थांगोन 15 किबि 7 जरायाव 15 किबि थांगोन आरो ना 15 किबि ओमफ्राय डेस्कनि थखथाया ओरै 12 फुटि मोनोबा एसे खम जागोन ओरै 7 फुट 8 फुट मोनोबा माने नायहलियाव 10थायावहाय बिदिनो 6-7 किबिसो थखथा नांगोन आरो 6-7 किबि होमबा 10 जरायाव बेसे किबि नांगोन 10 जरायाव गासै टटेल ओरैजाय 15-20 किबिसो दंफां नांगोन 20 किबि दंफां नांगोन आरोना दा 20 किबियाव बेसेसो थांगोन 20 किबियाव 600 करि साननानै नायनांगोन 600 करि साननानै नायनांगोन माबाया दंफांनि दामा आरो दंफांनि दामखौ प्लास खालामना होनांगोन ओमफ्राय ओरै बानायनाय सासा जोङो माने 700 करि लायो जों स्कुल हिसाबै जों खमाव हमदों ओमफ्राय माने 14,000 जाहैयो आरो जों मावगोना 14,000 जाहैयो आरो 14,000 जाहैयो आरो दंफां दामाथ' 650नि नङाबा मोनखानाय नङा बायदि मोनदों आंबो बिदिनो बुरजा लानाय हिसाबै खमाव मोननो हागोन खै किबि हमनो 20 किबि हमबाय आरो प्लास खालामबाय दोननाय खालामनायलाय 20 किबियाव 600 करिबा 650 650 औ दे 13,000 जाहैगोन आरो ना 13,000 होमबा 20 किबियाव 13,000 नि एसे बाराबो थांनो हागौ आरो ना एसे बाराबो थांनो हाबाय ओमफ्राय थिं हाजिरानि हमबा सानबैसेयाव बानायखांनो हागोनबा बेखौथ' दा बुंथ'नो हाला दा बानायनाय जरावसो जासिगोन नालाय होमबा इथिं हाजिरानि एक्सट्रा थाहैबाय आरो ना ओरैनोथ' माने जेनेबा गाजोल गुजोलनि दं गाजोल गुजोला ओरैनो 500सोनि थांगोन आरो ओरैनो 10 दिनसोआव हागोन ना हाया बायदि आदै हायफ्रामनो हागौनदां 10 दिनाव हाफ्रामहैगोन ना होमबाना लोगोफोर नोंथांमोना निसय मिथिखाबाय आदैनिफ्राय मोजांनो क्लियारिफिकेसन होखाबाय आदैया दा जायफोरा आंखौ फेक होननानै बुंदों नोंथांमोना निसय बे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो फोथायसिगोन जे नोंगौ किसुमाना साननो हागौ नैबे जोंहानि न'नि थाखाय डनेसन बिदों होननानैहाय किन्तु दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामनानै आखायाव लाबाय नोंगौ किन्तु जोङो फाउन्डेसनखौल' जोङो फंबाया बेंगालराव थानायनि रांजों ओमफ्राय आंबो आवगोलो जेनेबा टिचार मावोमोन जिहेतु बिनि रांजोंसो फाउन्डेसनखौल' होनानै लादोंमोन स' बे लेखायै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंखादोंमोन जे इसोरा जुदि जर जार नाजाथाबो होमबा इसोराबो जोंखौ अनो आरो लोगोसे नोंथांमोननि बोरजोंनो दिनै सरकारि न'आबो जोंहाना फैबाय सरकारि न'जोंनो दिनै दाजाबनानै बे न'आव जोंहा पार्सनेलि थाइसेबो रां होनांगौनि गोनांथि गैला दा लोगोफोर बे लेखायै नोंथांमोननि गेजेराव आङो बेखौनो दिनै क्लियार खालामबाय आंनि किसुमान रियेलखौ ओमफ्राय ना लोगोफोर दिनै आदैनि फारसेबो नोंथांमोना मिथिबाय स्कुलनि फारसेबो नोंथांमोना मिथिबाय आदैमोनाबो जेरैखि जाया सापर्ट होखायो नङा होमबा ना आदै ओमफ्राय आदै बे भिडिअनि गेजेरजों जोंनो माने दा बे सासे टिचार बुंनायनि थाखाय जों थांखि लादों थांखिया माने ओरैबायदि माने स्कुलनि थाखाय गथ'फोरनि थाखाय जों अनदों जों अननानै माने कमप्लेक्सबो खालामदों माने बानायनो थाखाय चेयार टेबोलखौ जों बानायनो थाखाय थांखि लाबाय नोंथांमोनहाबो शेयार खालामनानै बिथांनो सापर्ट खालामदो आरो जों जि हायो थाइसे थाइनैखौ जोंबो होनो थाखाय मदद खालामगोन आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो नाजादो जोंबो नाजानोसै हानायखिनिखौ जोंबो नाजागोन आरो
होमबाना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो लाइभ प्रुफ भिडिअ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों एमटि नार्जारि चेनेलनि गेजेरजों नैबे मोन्दांथिया नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरोना लोगोफोर दंफां बायहैनायनि सिन्थाय आं नोंथांमोननो देखायगोन अबे मोनसे दंफाङा मोजां जागोन स' नोंथांमोननि चुसजोंनो आं गासैखौबो मावलांगोन स' बे लेखायै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों